आङो दतमा ब्लक BPFनि सासे वार्कारमोन। दा आङो BJP दोलोआव मनरन्जन सारखौ आं मोजां मोननानै आं बेहाय दिनै जयेन जाबाय। बेहाय आंजों लोगोसे फ्राय गामियैनो शान्तिनगर गामिया गामियैनो हौवा हिन्जाव होनजाजोब्बाय। गासिबो गामियैनो जयेन जाजोब्बाय। मादै नामा? आंनि नामा जयारानी ब्रह्म। नोंथांमोनहा जयेन जाफैनायनि गुबै थांखिया मा? माने जोङो BJP दोलोखौ जों जेब्लाबो देरहाहोनाय, सारखौ गोजौआव लांनाय देरहाहोनाय, जों बेखौनो थांखि लानानै जोङो दिनै BJP दोलोआव जोङो मोजां मोननानै गामियैनो जयेन जाजोब्बाय आरो। आंना सोमस्रि ब्रह्म, 2 नं बाथाबारि। मा थांखि BJPआव जगदान जाफैगोन? जोंथ' आगोलाव BPFआव नालाय जेबो मोनखाथाराखै, ओंखायनो जोङो दा बेहायनो माबाबाय BJPआव हाबबाय, जयेन जाफैबाय। थांखिया बेनो आरो दा बाहायनो थानोसै जोङो। मोनखाथाराखै बै माबानि समावथ' BPFनि माबायाव थादोंबाबो जेबो गैखाया आरो रावबो बिदि माबानायबो गैखाया। गावबागावखासो माइनि खबर लाग्राबो गैखाया, बिदि गावबागावनिखौ गावबागावखासो। औ बिनिखायनो जयेन जाफैबाय दिनै। बेनोसै आरो ओमफ्राय आंथ' मा होननो रोंबावनो। सोरबा रायलायबाय? जों एसे बुरजाथारना, एंगार गंनै। 31 बारासो जाबावगोनदां। आब'नि मुङा? थिलिप ब्रह्म, 2 नं बाथाबारि गामिया। मा थांखिजों BJP दोलोआव जगदान जाफैगोन? जोङो मोजां थांखि लानानै फैदों, माने जों BJPआवनो थासिगोन होननानै जों उलट फलट खालामला आरो। औ मोजां मोनो जों बेखौनो। आरो नोंथांमोना सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन? जोङोथ' नांगोल बे BPFआव दंमोन आरो। ओमफ्राय जों BPFनिफ्रायबो जों जेबो मोनाखै, मोनखाथाराखै। जेबो मोनाखै जोङो हाबदोंबाबो जेबो जोंनो नायनानै होआखै। बेनि थाखायनो BJPआव जगदान जाफैबाय। औ साबेसे फैदों? एसे बुरजाथार ना? एसे बुरजा, विंगार गंनै। औ विंगार गंनै फैदों। आंनि मुङा फनेन बसुमतारी। गामिया शान्तिनगर। सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन? जोङो 23 बोसोरसिमहालागै जों BPF दोलो दासिमबो दङमोन। ओमफ्रायहाय जोङो दिनैनि दिनावहाय BJPआव मा थांखिजों जगदान जाफैगोन? BJPआव जगदान जानायनि खारना जाहैबाय, दिनैहाय जों माखासे न'खरनि प्रब्लेम आरो जोंनि गामियाव जौगानायखौ जोङो मोननो हायाखै। बेनि थाखायनो जोङो रुलिं सरकारजों थानानै जाहाथे जोङो गामिनि खामानि, गोदोनाय खामानिफोरखौहाय जाहाथे जोङो मावलांनो हायो, बेखौ जों सिन्था खालामनानै फैनाय जादों आरो। जयेन जाफैनायनि गुबै थांखिया? जयेन जाफैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय, दिनैहाय बयनिबो न'खराव बिदिनो सोरनिबा न'खराव फरायनाय, सोरनिबा न'खराव लोमजानाय, बेफोरखौ लानानै माने रावबो माने सोरबा सासेनिफ्राय अनसुंथाइ लुबैनाय, बेफोरबायदिखौ दिनैहाय जोंनि माखासे पार्टिनिफ्राय बा माबानिफ्राय जेन'बा रावबो सुफुंफैनो हायाखै। बे खारनावहाय दिनै सोरबा सासे न'खरा गावनि न'खरखौ जौगानायाव बा माबा मोनसे मदद मोनगोन साननानै दिनैहाय रुलिं गभर्नमेन्टजों थाफानानै जाहाथे बयबो गावबागाव न'खरखौ एसे जौगालांहोनो हायो बा फरायनायफ्राव सुबिदा मोनो, बिनि थाखाय फैनाय जाहैबाय आरो।